सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर गोलाव खालामा भिडिअखौ आङो थाबैनो फोजोबगोन जोङो मोनसे भिडिअ बेबायदिनो गोसारबाय थानाय नुनो मोन्दों दा जोंनियाव मा आयेन बायदिसिना माबा माबि फैबाय थायोना दा सरकारा गोदानै जलायबाय आरो मोनसे नङा मोनसे बेबायदिनो फैबायानो थासिगोन आरो आयेनफोराना दा माखासे गोजाम गारिफोरखौबो बन्द खालामनायनि लामायाव बेबायदि जोङो आपडेट्सफोर मोननो हादों आरो इउसिसिआ लागु जानो थांगासिनो दङ गोबां सर्सा जादों बे इउसिसिआबो इउसिसिखौ लानानै ओरैबायदि माने सर्सा जादोंना मा जागोन मा आपडेट्स फैगोन जोंनो बेखौहाय समा खिन्थागोन बेबायदिनो जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों हाबा जायालासिनो रिलेशनशिपआव बेबायदि थानो हानाय नङा आरो सानै बेबायदि हिन्जाव लानो हानाय नङा बेबायदि जोङो मिथिनो मोन्दों ना दा जियानो हक आरो जोङो बेनिफ्राय मिथिनो मोनबावदों बेबायदिनो बायदिसिना बेबायदि जोंनियावहाय रिलिजन बा धोरोमफोर थायो धोरोमनि बेलायाव बियो माने इमान बेबायदि अरजाया आरो ट्राइबेलनि बेलायावहाय बिखेखखे बर'फोरनि थाखाय ना बेबायदि इमान माने अरजानाय नङा आरोना दा जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोंनियावहाय गोलाव दिन जालांबाय जोङो गोबां रोखोमनि बेबायदि दावहानि निउसफोर जोङो नुबाय थानो मोन्दों आपडेट्सफोर मोनगासिनो दा बिनि गेजेरावनो जोंनियावबो खाथियावनो ना मणिपुरावहाय जोङो बेबायदि मोनसे इन्सिडेन्ट जालांनाय जोङो नुनो मोन्दों मा बुंबावनो आरो सोर मावखो बेबायदि ना जोबोद दुखुनांथाव दा बेवहाय बेबायदि माने जेराव गावथारनानै गालाङो ना दा सोर कन्ट्राक्टबादियासो मावखो ना मासो मावखो बेखौ आरो बुंनो हाला आरोना ख्रिस्टियानफोरनि सायावहाय बेबायदिनो जोङो आक्रमण खालामनायखौ नुनो मोन्दों ना माथो बुंबावनो आरो जाथायफोरा जोबनो थांला धोरोमजों धोरोम जाथिजों जाथि बायदिसिना सिनफोरा फैगासिनो दङ जाथिजोंबो जाथि जायो आरो धोरोमजोंबो धोरोम लानानै बेबायदिनो दावहाफोरा फैगासिनो दङ मा थासारि सफैखो ना जोबोद गिख्रंथाव आरो दुखुनांथाव आपडेट होननानै बुंनांगोन गोलाव खालामब्ला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय